Nani? Nani nina manam? Olokha Musmatari. Olokha. Oमफ्राय नों मा जायगानि? Skoslani. Sukorसिला। नों मोनानि 8थायाव मानो बथल खनफैदों? सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों? सासे बर' गथ' उन्दै हिनजावसा गथ' दै हरनि समाव हरनि 8टासो होनना बुंदों बे समावनो बथल खनथिंदों बिमायानो बथल खन हरदों जाहैबाय आथिखालाव मा जाथाय जागासिनो दं बेखौ बिमा बिफाया मिथिया जानांगौ दा माखासे भिडिअ दं बेखौ नायबानो जाबाय बेबायदि हरनि समाव गावनि गथ'खौ बिदि उन्दै गथ'खौ हगार हरनाङा Nani? Nani nina manam? Olokha Musmatari. Olokha. ओमफ्राय नों मा जायगानि? Skoslani. सुकरसिला। नों मोनानि 8थायाव मानो बथल खनफैदों? सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों? Ma. माया थिनदों? बे बथल सेरसेयाव बेसेबां मोनो? Sosial 15 थाखा. सेरसेयाव 15 थाखा। ओमफ्राय मोनानि 8थायाव नों गियाखै नानि? मानो? नों स्कुल फरायनो नानि ना? बेसेबां क्लासाव फरायो नानि नों? Kotakawno. क' थाखोआवनो? Abu Anjumanनाबो स्कुल गिदिरा जोंहा फिसाया। आब' अनजिमायाबा सोर? जोंथ' बेखौ सिनायला नानि। जोंनि आब'। नोंसिनि आब'आ स्कुल गिदिर मा स्कुलाव फरायो बियो? स्कुलसिलावनो फरायो। स्कुलसिलायावनो फरायो? गलांसिगोन। गलांसिगोन। बेसेबां क्लास फरायो नोंसिनि आब'आ? बिनि क्लासखौ मिथिया। मिथियाना? नोंथ' बुहुद समायना नानि मोनानि दा बेसेबां जाखो? 8था 21 जाबाय। नों गियाखै नानि हारसिं बथल नागिरनो? गियाखै? आंबो एखमबा खनफैयो। एखमबा खनफैयो? सानफ्रामबो खनफैया? सोर? नोङो? नोङो एखमबा गोसो जाबा खनफैयो। आच्छा। नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो नानि? लेखा फरायनानै डाक्टार, इन्जिनियार मा जानो गोसो नानि नों? हा? नों मा जानो डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो गोसो दे नानि? नों दे बुंदो दे। मा जानो गोसो दे नानि बुंदो दे। Sochina. नोंखौथ' सोर थिनामोन? मामि थिनदों? मामिनि नामा मा नाम? नोंसिनि मामिनि नामा मा नाम? नामखौ मिथिया। मामिनि नामखौ मिथिया? आच्छा। नोंसिनि बाबानि नामालाय? आलाखौ। आलाखौ मा? गैला। हा? गैला। खालि आलाखौल'? आच्छा। नों बे सुकरसिलानि स्कुलावनो फरायो? आच्छा। नों मोनानि 8था 21 जाबाय। 8था 22 जाबाय दाथ' 8था 22। नों गियाखै नानि हारसिं बथल खननो? मानो? नों सानफ्रामबो खनखायो ना एखमबाल' खनो? फुङाव खनो। एखमबा फुङाव? एखमबा लेखा फरायखांनानै नों खनो? फैसाखौ सोर लायो? ओमफ्राय नोंसोर बथल खननाय फैसाखौ सोर लायो नानि? मामि। मामिनि नामखौथ' नों मिथिया? ओमफ्राय नोंसिनि बाबानि नामा आलाख'? टाइटेला मा नानि नोंसिना? टाइटेला? टाइटेलखौ मिथिया। नोंनि टाइटेला दैमारि, बसुमतारी, नार्जारी, ब्रह्म, इस्लारि मा बिलमोन? हा? ब्रह्म, दैमारि, नार्जारी, इस्लारि मा नोंसिना टाइटेला? मा नाम सोंदों? मिथिया। बावबाय नोङो? सासे नोङो खथाखौ Nani? Nana मा नाम नानि? नोंना मा नाम? Olokha Olokha Musmatari. Basumatari. मा नोंसिनि मामिनाबो बसुमतारी जागोन बाबानाबो बसुमतारी जागोन बेथ' नंगौ नङा? नोंसिनि दादाया लेंहरलाय। Nani? दादाया लेंहरदो दादाया। न'आव थांगोन नानि थांगोन। आं नोंसोरखौ दिनै सासे बर' गथ' आलाय सिलाय मोनानि 8:22 टाइमाव जे बिदि बथल खनलाबायदों प्लास्टिक बथलखौ मोनो माइना बथल या जरना बथल या एनि बथलखौ मोनोनो दे नानि आंनिफ्रायथ' आं जेबो हरनो हाया आं एफा मानसिबो नङा नोंसोरो दिनै बथल खननांला दिनै केजियावसो नोंसोर 15 थाखा मोनो दा दिनै नोंसोर बथल खननांला लेखा फरायहैदो मोजां उन्दुहैदो आं 1000 हरबाय दे नानि दे नानि ओरै फै नों लेखा फरायनानै मा जानो
डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो दे बुंनो डाक्टार साननानै नाय दिनै सासे गथ'आ लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो दिनै बे गथ'आ दिनै मोनानि खयथा जागोन टाइमा मोनानि 8:25 स्कुल ड्रेस गाननानै बथल खुंगासिनो दं दिनै बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मा सानदों मा पलिसि खालामदों आंथ' बेखौ जेबो बुंनो रोंला आंथ' बेखौ जेबो बुंला जायखिया बे सासे खथाखौ फरायना सासे खथाखौ फरायनाय गथ'खौ बथल खनलाबायोबा गोसोआव दुखु मोनो या गाबखांनाय फैयो बेखौ जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिदि उन्दै उन्दै बैसोआव बथल खननाय मोनानि दिनै नै मोनानि 8:25 जाबाय 8:25 औ 8:25 दिनै सासे जोंनि बर' गथ'आ मा जायगा मोनलाय दानि बियो सकरसिला पिकनिक स्पट धिरबिल ना बेहाय जुदि मोनानि 8:25 जुदि 8:26 जाबावबाय 8:26 बथल खनलाबायोबा गाबखांनाय फैयो बिराद दुखु मोनो माने नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसोमोनलाय सासे गथ'आ लेखा फरायनानै क थाखोआव LKGआव फरायनाय गथ'आ लेखा फरायनानै डाक्टर जानो गोसो दिनै बियो नै बथल खनबायनानै जुदि माइनाव बथलखौ पार केजि बेसेबां माइनाव बे बथलखौ सेरसेयाव बेसेबां मोनो होनदों सेरसेयाव 15 थाखा मोनो बे गथ'आ सेरसेयाव 15 थाखाल' मोनो बे गथ'आ दिनै मा सेफटि दङ बे गथ'आ नै नायल' जाल' नै बे गथ'खौ नायल' जाल' अनथोबथ' गथ'आ दिनै सेरसेयाव 15 थाखा बथलनि खना जोंनि बर'आवबो बथल खनग्रा सारखे LKG नों खथाखौ फरायना नानि खिन्थु नोङो बिदि खननो दरखार गैयामोन नों लेखा फराय दिनैफ्राय नों खननांला आं हरदों नानि दिनै 1000 दा खननाङा दे नानि दे नों बथल खननांला नों दिनैफ्राय बारदो दे नानि दे नों लेखा फरायदे नानि दे लेखा फरायदो दे लेखा फराय नों फैनाङा दे नों सासे लेखा फरायना मा जानो गोसो मोनलाय नानि डाक्टार नों बेखौनो फरायबाय था सासे डाक्टार फरायनो गोसो जादोंबा नों बथल खननाङा मामिखौ बुं ओइ थुमगा बै आंनि माबा गारि माबायाव दं दे आं नाम्बार हरनो बिनानै आङो नोंसिनि मामिया नोंनि लेखा फरायनायाव अभाब जायोबा आंनो फन हरनो थिनदो नानि दे दादाया मामिना मबाइल गैया सोरनिबा हरनोसै मा जायो सोरनिबा आं नाम्बार हरगोन आंनो लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो आंखौ बथल दाखरनो हो ओमफ्राय नैबे दादाया आंनि फरायनायाव माबा मोनसे उसुबिदा जायोबा आंनो फन हरनो नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होननानै आंखौ बुं दे नायखौ दे आं नाम्बार हरगासिनो दं बै खलथायाव दं खलथायाव बे खारनि खलथायाव नानि नोङो लेखा फराय